लोगोफोर इम्पर्टेन्ट भिडिअ मोनसेयाव बरायफिनबाय बिराद इन्ट्रेस्टिं दे आरो बिराद इम्पर्टेन्ट बे लक होननाय मोनसे अपसन दोङो जायखौ माने जोङो बिराद मोजाङै बाहायनो रोंथारनो नांगौ नङाबा नोंथाङा सेन्सासनि समाव गोबां टेनसनाव भुगिनांगोन आरोखि दा बे जाहैबाय आङो बुजायनि नैबे गंथाम न' ओमफ्राय जेनेबा आङो बे न'फोराव हाबबोबाय नैबे गंसे न'नि बिल्डिं नाम्बारा 015 होनना हमनानै लाबाय नैबेनिया मा जागोन होनबा नै गंसेनिया 016 ओमफ्राय नैबे गंसेनि बिल्डिं नाम्बारा मा जागोन 017 नोंथाङा बेबायदिसो माने फारि फारि थांखानांगोन ओमफ्राय बायसेन्स हमनानै लाबाय नोंथाङा नैबे बिसानो हाबबाय बिसानि बिल्डिं नाम्बारा 015 ओमफ्राय दाना नोंथाङा बिसानियाव हाबनायनि उनाव सेन्सास खालामखांनायनि उनाव नै बिसानियाव फैबाय ओमफ्राय नोंथाङा कलिं बेल होबाय गाबज्रि हरबाय नाथाय न'आव रावबो मानसि गैया खिन्थु गोसोआव लाखिखा रावबो मानसि गैयाब्लाबो बिसानि नाम्बारा 106 जाथारनांगोन आरोखि खिन्थु ओमफ्राय आरो सेन्सास हाउस नाम्बाराबो नैबेनिया हमनानै ला नै बिसाना 10 मोनबा नैसाना जुदि 10 मोनबा नैबेसाना 11 जाखानांगोन एकदम कम्पालसरि ओमफ्राय नोंथाङा नैबेखौ बारनानै नैसा मानसि गैयालै होननानै नैसानि हाउस नाम्बारखौ नोंथाङा 016 होनो हाया आरोखि बिसानिया फारि फारि फैयोबाथाय मा जाखानांगौ 017आनो जाखानो नांगौ नै बिसा मानसि गैयाब्लाबो नै फार्स्ट नखरा 015 नैबे सेकेन्ड नखरा 016 आरो नैबे थार्ड नखरनिया 017आनो जाखानांगोन नै बिसा मानसि गैयाब्लाबो बिनि थाखाय नोंथाङा खिन्थु मानसि गैयाबा बारनानै सेन्सास नाम्बारखौ बानायनो हाया एबा बिल्डिं नाम्बारखौबो नैबेखौ 015 होनानै नैबे गंसेखौ 016 हैनो हाहैया आरोखि नैबे 016आ नैबे जाखानांगौ दा बिनिखायनो जोङो मा खालामनांगौ बिराद इन्ट्रेस्टिंआ जाहैबाय नैबेनिया मा 015 नैबेनिया नियम मथे 016 जानांगौ नालाय नैबेनि गंसेना 017 जानांगौ जोङो मा खालामनांगौ नैबे गंसेयाव जुदि मानसि गैयाब्ला जोङो बे 016 नाम्बारखौ लक खालामनानै दोननांगौ आरोखि लक खालामनानै दोनोब्ला होमबाना जोङो दिनै बिसानियाव मानसि लोगो मोनजाया नालाय गाबोनो जोङो फिन फैनानै बे 016 नाम्बारावनो सार्भे खालामनो हायो आरोखि जोङो बिसानि बिल्डिं नाम्बारखौ 016 खालामनानै गाबोन समफोर जेब्लानो बिसानियाव मानसि फैगोन अब्लानो जोङो कल खालामनानै बिसानाव जोङो सेन्सास खालामफैनो हायो आरोखि दा बे लकखौ माबोरै खालामो आं बेखौनो देखायनि बिराद इन्ट्रेस्टिं दा आङो एपआव डाइरेक्ट देखायखानोसै बेयाव बुजायबाथ' बुजिनाय नङा नालाय ओंखायनो एपआव देखायनोसै नै दाना जों एपखौ खुलिबाय खुलिनाय लोगो लोगो जोङो नैबायदि नुगोन नालाय जोङो नैबे अपसनाव थुबाय बे अपसनाव थुनाय लोगो लोगो नैबे फैबाय ओमफ्राय जोङो बेयाव थुबाय बेयाव थुनाय लोगो लोगो नैबे सफैबाय दाना जोङो बेयाव मा नाम्बारखौ लक खालामगौमोन 016 बे बिल्डिं नाम्बारखौ जोङो लक खालामगोन माने दिनै लक खालामोबा जोङो सप्तासेनि उनाव फैनानैबो जोङो बे एखे नाम्बारावनो जोङो सेन्सास खालामनो हागोन लक खालामाबा खिन्थु नोङो बिसानाव जोङो 016आव फैनानै सेन्सास खालामफैनो हानाय नङा मानो होनबा बे बारायलांबाय थाखायोना ओमफ्राय जोङो हमनानै ला 016खौ जोङो लक खालामगोन जोङो बेयाव 016खौ थुबाय ओमफ्राय जोङो बे निउखौ थुबाय निउखौ थुनाय लोगो लोगो बेयावबो मोनसे सेन्सास हाउस नाम्बार क्रिएट जाबाय बिनिफ्राय जोङो नेक्स्टआव थुदो नेक्स्टआव थुनाय लोगो लोगो नैबे फैबाय सेल्फ इनामरेसन खालामदों नामा खालामदोंब्ला येस खालामाखैब्ला नो थुबाय ओमफ्राय लोगो लोगो बे पेजआ फैबाय दाना जोङो सार्भे खालामदोनांगोन बिसा मानसि गैयाब्लाबो फ्ल'रा मानि जों जेखिजाया होना दोननो हायो फ्ल'रा मानि हमनानै ला सिमेन्टनि बेखौ जोङो क्लिक खालामनानै नेक्स्ट खालामबाय नेक्स्ट खालामनाय लोगो लोगो वाला मानि जोङो नुबाय वाला इथानि जोङो मानसि गैयाब्लाबो बेखिनिखौ खालामथारनांगोन ओमफ्राय नेक्स्ट थुबाय नेक्स्ट होनाय लोगो लोगो नैबे उखुमा मानि उखुमखौ जोङो थिंनि होबाय ओमफ्राय जोङो नेक्स्ट थुबाय नेक्स्ट होनाय लोगो लोगो नै 7 नाम्बाराव गोसो होनांगोन नेक्स्ट होनाय लोगो लोगो जोङो 7 नाम्बारखौ मोनसे फिलआप खालामनांगोन हमनानै ला मानसि थानाय बेयो रेसिडेन्ट न' ओमफ्राय बेखौ क्लिक खालामनाय लोगो लोगो नैबेथिं गाहायथिं मोनसे अपसन नुगोन नैबेखौ जेब्ला जों क्लिक खालामगोन गाहायथिं मोनसे जिनिसा एभेलेबेल जागोन आरोखि दा बेखौ आं देखायनि नैबे जिनिसा बे 7 नाम्बारनिनो सोंथि बिनि सिङाव दङ नैया लक आरो इज इन्स्टिटिउसनेल दाना जोङो बे नैबेखौ क्लिक खालामोबा ओमफ्राय बेखौ क्लिक खालामनानै जोङो बे नेक्स्टखौ थुयोबा नैबे पेजआ फैगोन बे पेजआव जोङो बिसानि न'खरनि नाम्बारखौ जोङो लिरनांगोन मबाइल नाम्बारखौ माने मानसि गैयाबा
बबेनिफ्राय मबाइल नाम्बार लिरनो नोंलाय जोङो कायदा खालामना बै न' खाथिनियाव सोंनांगोन बा ओरै सिगांनि न' गंसेयाव सोंनांगोन सोंनानै जोङो बेयाव मबाइल नाम्बारखौ होनांगोन मबाइल नाम्बारखौ होनानै साबमिट थुनानै होनांगोन साबमिट थुनाय लोगो लोगो नैबे पेजआ फैगोन ओमफ्राय कनफार्म खालामना होबाथाय बेयो नैबे पेज गिबि पेजआ फैबाय आरो माने गिबि पेजआ फैबाय माने जोङो 016 बिल्डिं नाम्बारखौ जोङो लक खालामबाय जोङो जेब्लानो गोसो अब्लानो जेब्लानो सम मोनो बे खालिनो फैनानै बिसानि न'खौ जोङो सार्भे खालामफैनो हागोन आरोखि स' बे बहुत इम्परटेन्ट मोनसे पइन्टमोन जोङो बयबो मिथिनांगौ मानोना बेबायदि प्रब्लेमखौ जोङो जायफ्रा सेन्सास खालामगोन सानसे नङा सानसे जोङो लोगो मोनथारगोन आरोखि बेबायदि समस्याजों ओंखायनो बेखौ लक खालामनो रोंथारनांगोन आरोखि आरो बे भिडिअ'आनो नोंथांखौ आरामसे बुजि मोनहोबाय जानांगौ आरो माबाफोर सिटुवेसननि सायाव नोंथाङा जुदि मिथिनो लुगैब्ला कमेन्ट बक्सआव लिरनानै हर बे सिटुवेसननि सायाव आं भिडिअ बानायनो नाजागोन अके बाय बाय सि इउ नेक्स्ट